हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे अजद दैखांदों जे बिजेपिखौ आसाम बिटिसिनिफ्राय आउट खालामनो थाखाय सावरायनो लिंहरदों। बेयो हाग्रामा महिलारिनि बानायना बुंनाय बाथ्रा। आङो थेवबो बुंगोन जे बर' हारिखौ बिथाङा अनो ना अना, बर' हारिखौ मोजां मोनो ना मोना, बर' हारिखौ खौसेयै दावगालांनायखौ बिथाङा लुबैयो ना लुबैया, बेफोर बाथ्राफोरनि फिननायखौ नोंथांमोना बिथांनियाव सों। दिनैसिम बर' हारियाव गावस्रा गावस्रिनि माखासे थासारि बिथांमोना सोमजिहोबाय थायो। बिथांमोननि समावनो गोबां माने हिंसायारि जाथायफ्रा जालांदों। बर' हारिया दिनै खौसेयै थांनांगौमोन, खौसे जानो हायाखै। बिथाङा जेब्ला पजिशनाव दङमोन अब्ला बिथाङा खौसे लुबैयाखैमोन। दिनै जों पजिशनाव थानानै जों जुदि खौसे लुबैदोंब्ला खौसे जानायनि मोन्थोरफोरखौ लानानै दावगालांनांगौ। दा बेवहाय बिजेपिखौ होखारनाय, बिजेपिखौ लाबोनाय होननाय खोथा थानो नाङा। बेवहाय माने दिनै राजखान्थिखौ बयबो खालामगोन, खालामबाय थादों आरो खालामलांबाय थागोन। आरो मोनफ्रोमबो बाथ्राखौनो बिथाङा राजखान्थि होननानै साननो नाङा, बे मोजां बाथ्रा नङा। बिथाङा दिनै पावार पलिटिक्सनि थाखाय जेबो खोथाखौ बुंनो हायो, जेखौबो मावनो हायो, उल्थां फाल्थां जेबो माने बिथांनि थाखाय सानाव मोनसे हराव मोनसे बयबो नुबोबाय थादों। दा बिनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रासो साननांगोन। थांनाय समाव बिथाङा गोबाव सम बिजेपिजों 5 बोसोर सरकार सालायबाय। जेला जों एलायन्स जायो जोंखौ बुंबाय बर' जाथिखौ बिजेपिनो फानबाय। 2016निफ्राय गावथ' बिजेपिजों दोङोमोन। कंग्रेसजों बिथाङा लोगो जायोबा मोजां जायो। जों कंग्रेसजों रायलायोबा बर' हारिखौ कंग्रेसनो फानबाय। जों जे माबा मोनसे गोरोबथा खालामोबा बर' हारिखौ फानबाय। गावबो गोरोबथा खालामदों 2003नियाव। दा हाग्रामा होननाय मानसिखौ बर' हारिया सिनायनायनि मोनसे सम फैबाय। दिनै कौटि कौटि थाखा लुटिनानै जालांबाय गावसोरनि सरकारनि समाव। गोरिब गुन्द्राखौ नायाखिसै। 1.5 बोसोर 3000 कौटि थाखानि दाहार गालांबाय। 1.5 बोसोराव दिनै जों लासै लासै अफिसफोरखौ मोजां खालामदों, खामानि मावनो थाखाय आखायाव लादों। नैबे 1.5 बोसोराव खुन्दुं कम्बलनि खुनु जों साप्लाइ रावनोबो एलाउ होआखै। बिथांनि दिनाव खमसे खम 1000 कौटिनि खुन्दुं कम्बलनि साप्लाइजोंनो फैसाखौ जालांजोब्बाय। मा मोनखो खुन्दुं मुथासेदो? बिथ' जेबो लाब गैया। दिनै जोंनि समाव जों 5000 5000 5000 फैसा होदों फरायसाफोरनो। 5000 फैसा होगोन जोङो जायफोर गोरिब गुन्द्राफोरनो। बे बोसोरफ्रामबो जों होलांबाय थागोन जिखिनिखौ जोङो कभार खालामनो हायो। नाथाय बिथांमोना मा खालामदोंमोन? दिनै जोङो 50 फरायसाफोरखौ IITआव थांनो थाखाय फ्रि कचिं खालामनो दिनै जुननिफ्राय जोंहा प्रजेक्ट स्टार्ट जागोन। 50 फरायसाफोरखौ ACS IAS होनो थाखाय फ्रि कचिं होनो नागिरदों जोङो। 50 फरायसाफोरखौ गोरिब गुन्द्रा न'खरनि मेडिकेलाव डक्टर जानो थाखाय जों फ्रि कचिं होनो नागिरदों दिनै। दा बेबायदि गोबां खामानिफोरखौ जों लादों आरो 17 बोसोराव बिथांमोना बेखौ खालामाखैमोन। मावनाय दांनायनि खोथा रायलायबा जोबोद दुखुनांथाव। बे अदालगुरियाव मन्थ्रिबो दंबावोमोन। बे अदालगुरियाव सोर सोर गैयामोन? अदालगुरियाव मोनसे अडिट'रियामखौ बिथांमोना 15 बोसोराव थिग खालामनो हायाखिसै। मिटिं जिरायनो थाखाय अडिट'रियाम मोनसे गैया अदालगुरियाव। क'क्राझार टाउनाव मा दङ? दिनै डिफुआव तुलिराम रंहांआ ओरैबायदि मोजां मोजां गेस्ट हाउस, स्टेडियाम बानायजोब्बाय। क'क्राझाराव मा बानायखो? दा नैफोरबायदि बिथाङा गावनि थाखाय हटेल लुनानै लाबाय, बिथाङा गावनि थाखाय हस्पिटाल लुनानै लाबाय प्राइभेट, बिथाङा गावनि थाखाय क्रेसार मेसिन बानायबाय, फुख्रि बानायबाय, माबा माबि बानायजोब्बाय बिथांमोना। खिन्थु रायजो राजानि थाखाय मा बानायखो? दा बेसो दिनै सोंलुआ। दा नंखायनो जानला मोनला खोथा बुंनानै जोंनि राजनितियाव जेबो सोमावनो हाया, बेखौ बुंनानै लाबबो गैया। आरो दिनै हाग्रामा महिलारिनि साना हाबबाय, बेयो जोंनि सानासो ओंखारदों। बिटिआरखौ UP+ सालायाखै, एबसुआ सालायदों आरो नोंथाङा बर' जाथिनि थाखायल' खामानि मावगोन बिथाङा इलेक्सनखौ आरो बेखौथ' बर' फिसा हिसाबै मोजांसो मोननांगोन। दा गुबुन हारिखौ बिथाङा जोंजों गाज्रि खालामनो बेफोर खोथाखौ बुंदों। बिनियाव जुदि बर'नि थै दोङोबा, बर' बिमानि उदैयाव जोनोम जादोंबा, जों जुदि बर' हारिनि थाखाय मावदोंबा बेखौ मानो गाज्रि मोननो? एबसुआ जुदि जाथिनि थाखाय मावदोंबा बेखौ मानो गाज्रि मोननो? NDBआ जुदि बर' हारिनि थाखाय मावदोंमोनब्ला बेखौ मानो गाज्रि मोननांगौ? दा बेयावथ' प्रश्नसो जागोन बिथाङा बर' बिमानि गोरबोआव जोनोम जादोंना जायाखै, बिथांनियाव बर'नि थै दोङो ना गैया? आंनियावथ' बर'नि थै दोङो। रायजोआव गोबां मडेल स्कुल आरो निउ इडुकेसन पलिसि हादोराव माने बर' बिजोंनि बिराद जेंनानि बाथ्रा बुंदों। मा बुङो बे? बर' बिजोंनि जेंनाया सानसेनि नङा, थांनाय बोसोर बोसोर जानानै दङ। आरो बर' बिजोंनि जेंनाखौ फोजोबनानै मोनफ्रोमबो बर' मिडियाम स्कुलखौ बा जोंनि ओनसोलाव थानाय स्कुलफोरखौ जोङो माने मडेल स्कुल हिसाबै मोनसे कनसेप्टआव लांनो थाखाय जोङो माखासे सानलाय हलाय खालामगासिनो दङ। आरो नैबे बोसोरनिफ्रायनो मोनफ्रोमबो स्कुलाव जोङो माखासे गाइडबो जों होनो सानदों, मेन्टरबो होनो सानदों। दा बर' मिडियाम फरायसालिखौ जाहाथे जेरैखि जाया गोजौआव लांनांगोन, बर' मिडियाम भार्नाकुलार मिडियाम, बिनि थाखाय जोंनो खामानि मावगासिनो दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो जे फैगौ बोसोरसेनि गेजेराव बर' मिडियाम फरायसालिफोरनि मेक्सिमाम जेंनायानो जोबस्रांगोन। जोबथा सोंथि, BTC आव साख्रि थिसननाय
सोलोंथाइनि बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? गासैबो साख्रिया लाइनाव दङ जिखिनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि बेखौ जों जायखिजाया समावनो होगोन नाथाय जिफोर साख्रि आगोलनि सरकारनि दिनाव थाखा फैसा जानानै फर्मेलिटिसफोरखौ फल' खालामालासिनो होलांदों बेफोरो जेंना जादों टेट फोरोंगिरिफोरखौ साख्रि होनो थांनायाव सि टेटफ्रा केस होनानै बन्द' खालामनानै दोनदों 99आव हाइकर्टआ मोनसे कमेन्ट होदों बे कमेन्टखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो 99आव नि साख्रिखौ जों थाबैनो होगोन टेटफोरनिखौबो जों थाबैनो साख्रिखौ होगोन नाथाय सि टेटनि केसखौ डिजल्भ जानायखौ जोङो नेबाय थादों बे डिजल्भ जानाय लोगो लोगोनो जों साख्रिखौ होगोन। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।